चैनल। जो आज हम लोग जाने वाले हैं श्रीरंगपट्टनम मंदिर पे जाने वाले हैं हम लोग। अभी गणेश पूजा है इसलिए हम लोग घूमने जा रहे हैं दोस्तों। तो हम लोग और हमारा भैया भी आया है, हम दिखाते हैं रुक अभी। और हम इधर है अंग्रेली पे इधर। अभी दिखाती हूँ हमारा भैया लोग को। अभी चलते चलो रुको जरा सबर करो, चलो अगले वीडियो में। चलो लेट्स गो। तो ये हमारा भैया, हमारा भैया बड़ा भैया है। ज्यादा मुंह मत दिखाओ, ये है छोटा भैया। हाय हाय बोलो। ईयरफोन में लगे रहते हैं और गाना सुनते रहते हैं एक्चुअली। देखो तो हम लोग जाने वाले हैं दोस्तों, ये भी जाने वाले हैं साथ पे। देखो हेलो जाने वाला है। ये है अंग्रेली, ये हमारा गांव नहीं, ये हमारा रोड है और उधर से जाता है हमारा, उधर मिलता है घर। तो ये है हमारा कनाडा का फेवरेट एक्टर पुनीत राजकुमार इसका नाम है। कितना सुंदर भी है और मुझे बहुत पसंद है और कितना अच्छा भी डांस करते हैं और कितना अच्छा भी फाइट करते हैं। देखो इसका चेहरा अच्छा है ना गाइस। लेकिन इस दुनिया में नहीं रहा बेचारा। और एग्जाम करते करते मर गया, उसका हार्ट अटैक हो गया था इसलिए मर गया। आई मिस यू अप्पू बॉस लिखा है इधर, क्योंकि इसका फर्स्ट फिल्म अप्पू था इसका फर्स्ट फिल्म। ये है, मैं पैर से दिखाती हूँ। ये है छोटा में ऐसा दिखता था वो। और वो उसका पापा है, ये है अंग्रेली गांव, ये अंग्रेली गांव है। हाय हम लोग बस का इंतजार कर रहे हैं, अभी तक आया ही नहीं बस। बहुत गुस्सा हूँ मैं। अभी तक आया क्यों नहीं? बस इंतजार कर रहे हैं हम लोग, वेट कर रही है बस के लिए। तो बहुत शाम भी हो गया और जल्दी अभी तक नहीं आया बस। सो बाय बाय। रुको जरा सबर करो। चलो हम लोग अभी चढ़ने वाले हैं दोस्तों। देखो हम लोग अभी जाने वाले दोस्तों। थांगोन जों एबाराव एलाय नै फंबाया जोंना ना हरलाय छोटा टन संख्रि मारबाय बेनो बे दै दङ लाइन लाइन नै जोंना फौजिफ्रा आर्मिफ्रा। सो गाइस मोनफैबाय नै बे सिरियान जा गोजौखा लोगोफोर, बिसोरबो थांनो नागिरदों नै। नै जों सुरु जाजेनबाय होमबा गाखोनाया फौजिफ्रा खौ गाखोनांगौबाथाय आथिं साख्रुबजोबगोन। एलाय नै कानाडानि लेरनाय दं लोगोफोर, ओमफ्राय नै बाहायबो दङ। दे फट' लानोसै भाइ। खयथा सिरि दं मिन्थिया, फैदो। जों थांसै होमबा सुरु जाबाय।
बे नै जुस लाबोदों जुसनिखौ माजा जुस दाय मोनबा लोंनो थाखाय मेरे लिए वाइट करो सल्पा थोड़ा भाई जा गोजो जो हम लोग अभी चढ़ रहे हैं दोस्तों का मंदिर दोस्तों पूजा करते लोग सीरिया बे ओमफ्राय जों बेजों थांला मानिना इच्छा सायो बे रड दङ बेजों थांगोन जों लोगोफोर बेबो लादों भिडिअ मेंगुलायबाय बेजों थांला जों लोगोफोर बेहाय रड दङ जा गोजौ बेबो ओरै साबसिन समायनासिन नुयो बिफा नै दा जों बे रडजों थांगोन लोगोफोर नै जों बारस'बोबाय लोगोफोर रडा जा गोलावमोन ओमफ्राय गिदिं गोदां नोगोरमोन बिसानै बाहायनो दङ दाबो गाहायावनो दङ बे बारस'बोबाय नै फाइनली हम लोग ऊपर आ चुके हैं बैन जाबाय राउंड गिदिंबावनांगौ सनै बाहाय दं बेनो जाहैबाय गाहायनि फटक लादों लोगोफोर बयबो लाफैयो बाहाय फेमिलिफोर वाव वाव सूरज भी कितना सुंदर है देखो गाइस रोडा बिदिनो राउंड रोड दै दङ बैथिंजाय बिराद मानसिफोर फैयो नै लोगोफोर हेलो गाइस बेनो जाहैबाय कर्नाटकानि बिराद मोजां नारेंखल बागान जोब बे जायगायावहाय नोंथांमोना नायनो हागोन नारेंखलजोंनो बुंफबजोबनाय बे जायगाया सारि सारि नारेंखल दंजोबो गाइस लोगोफोर नोंथांमोना नायनो हागोन जों कारिगाट्टा होननाय मोनसे मन्दिराव फैदों बेयाव बयबो मानसियानो फैयो गाइस लोगोफोर गारि लानानै फैयो नोंथांमोना नायनो हागोन बे गासिबो नारेंखल बागान जोब गाइस बे जायगायावहाय बिराद शुटिं माबा लाना फैयो फट' लाफैयो होनबाय गाइस लोगोफोर नोंथां नायनो हागोन बा कार लायै शुटिं लाफैयो फट' लाफैयो नोंथांमोना नायनो हागोन इसोरबो फट' लालायदों फट' शुट लादों लोगोफोर नायनो हागोन So guys हम लोग फाइनली पहुंच गए हैं देखो ऊपर जाहैबाय मन्दिर मानसिफोर गैया फुजा जोबनायखाय मन्दिरा जाहैबाय थाला लागायनायसो सिङाव दंमोन नै दा जों बे दंफांनि बानायनाय गार्डेन थांनो नागिरदों जों बाहाय गेलेग्रा बायदिसिना दङ जों दा
गेलेगोन लोगोफोर। वाव डिजाइन तो अच्छा है बड़ी। देखो गासिबो दंफांजों बानायनाय खाना दान लिरनाय दं। गेलेनो मोनोमोन लोगोफोर। गैया जों थाब थाब फैनांगौमोन। लेट जाबाय जों फैनाया। बेनो जाहैबाय मन्दिरनि खर' गाइस। खर'खौनो खेब मोनबाय नै सिङाव हाबनो मोनासै। स' मैं बहुत अपसेट हूँ लोगोफोर। दा जों सिरिजों थांनो नागिरबाय। बाराव सिरिजों थांफिननो नागिरबाय लोगोफोर। बै दैयानो जों दाख्लै हराव ना गावनाया। नै माबायदि हाजानो। दासो जोबनायाव थांनाय ना। गथ'ना मा जाखो? फैबाय लोगोफोर। एबाराव नैबे सिरि दंबावो। थांनांगौआ। तो हम लोग फाइनली पहुंच गए घर पे। बहुत रात हो गया। देखो बस ही नहीं मिला था। एक बस छूट गया था और देखो रात हो गया। देखो रात हो गया। बर'सो